Hello guys, good evening bयनिसिमबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बेखौ बरायनो थाबाय फट'सा चेनेलनिफ्राय गोसो गोरबोजों आरोना दिनै भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांदो आरोना जों दायो बल खेला नायनो फैदों रुनाफिल फोथाराव आरोना रामफल काप जायो आरोना दा बेखौनो नायगासिनो दं आरोना जिरायनानै दायो खेलाया जाहैबाय खोरोमदाव भार्सेस बारलांफा दायो स्टार्ट जाथ'वाखै आरोना गेमा दा स्टार्ट जागोन आरोना दायो सिगां मोसादों आरोना बेनि उनावहाय जासिगोन खेलाया दसे थानानै आरोना नायलांबाय था आरोना बेसेबां इन्टारेस्टिं मोनोबा आरोना आं सबा सबिद होलांनो नाजागोन आरोना भिडिअखौ बिदिबा नायलांबाय थादों भिडिअखौ गासिबो दायो प्लेयारबो ओंखारबाय आरोना बेनो फाइनाल आरोना 30 तारिखनिफ्राय जादोंमोन आरोना बे गेमा दायो फाइनाल जासिगोन आरोना दिनै आरोना नायलांबाय था आरोना सारडे दायो बेखौ लास्टसिम मोनथिनो मोनगोन आरोना जोबोद नायोबा दायो प्लेयारफोरखौहाय गोसोथोबा फैबाय आरोना माखासे दायो खोरोमदाव क्लाबा गरसे सोबाय आरोना दायो हाफ टिपिनि मोसागासिनो दं आरोना गासिमोन दायो खोरोमदावा गरसे सौबाय आरोना दायो गरनै जाबाय ओमफ्राय बारलांफाया 0-0 आरोना दा बेखिनियावनो जोब्बाय आरोना बलाबो जों दायो नक फारसे थांसिगोन आरोना बाय बाय नेक्स्ट रिजाल्ट लोगो मोनगोन